हेलो लोगोफोर लाइमोननि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोना क्लास 10 पास जानानै दङ आरो बिथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 40 नि गेजेराव दङ अब्ला बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअ लानानै फैनाय जादों। क्लास 10 पास जानानै जुदि नोंथाङा माबा सरकारि साख्रि नागिरगासिनो दङब्ला अब्ला भिडिअखौ जोबजासे नाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय नर्थ ईस्ट पोस्टल सार्कल थिंजायनिफ्राय ओंखारनाय अफिशियेलि नटिफिकेशन आरो बेवहाय भेकेन्ट पस्टनि नामा जाबाय ग्रामीण डाक सेवक अर्थात GDS बे जाबाय साइकेल ट्रेनि भेकेन्सि आरो बेवहाय टोटल खालि मासि दङ 948 अर्थात 948 दा बेवहाय खालि मासि जानानै दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना बेखौ जुदि एप्लाइ खालामब्ला नोंथांमोना बे जाबाय नर्थ ईस्ट साइडनि अर्थात पोस्टल सार्कलावहाय बे खालि मासि जानानै दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि बेवहाय क्लास 10 पास जानाय बिथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। तो बिदिब्ला दानिया नायदो नोंथांमोना बेवहाय बे भेकेन्सिया बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय अर्थात बे जबा बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेफोर गासैखौबो आं बेवहाय नोंथांमोननो डिटेल्सआव फोरमायनानै होगोन। तो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम मा पस्टनि थाखाय भेकेन्सि दङ नोंथांमोना नायदो आरो बेवहाय बबे कम्पानिनि थाखाय बेसेबां पोस्ट दङ नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय नायदो पोस्टफोरनि नामा जाबाय ब्रान्च पोस्ट मास्टार अर्थात BPM बेयावनो एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार ABPM आरो डाक सेवक। तो बिदिब्ला बेबायदिनो बेफोर पोस्टनि थाखाय दङ आरो दानिया बबे कम्पानिनि थाखाय बेसेबां भेकेन्सि दङ नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हागोन। बेवहाय टोटल भेकेन्सिस दङमोन 948 बिनिफ्राय दानिया बबे कम्युनिटियाव बेसेबां दङ नायदो जायफोर बिथांमोनाखि EWS कम्युनिटिनि बिथांमोननि सिटआ दङ 92 भेकेन्सि OBC 35 PWD A2 PWD B4 PWDC 5 PWD DE1 AC फोरनि थाखाय 100 ST नि थाखाय 349 आरो UR नि थाखाय 360 बिदिनो टोटल 948 टा भेकेन्सि ओंखारनानै नोंथांमोना बैफोर पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन मानि सायाव मा क्वालिफिकेशन थानांगोन नोंथांमोना बेवहाय नायदो। तो बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बादिब्ला नोंथाङा जायखिजाया सेकेन्डारि स्कुल एग्जामिनेशन अर्थात क्लास 10 पास जानाय सार्टिफिकेट नोंथाङा बेवहाय होनो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना मैथमेटिक्सआव एसे नलेज थानाय जानो नांगोन आरो बेवहाय नम्बर 2 फोरमायनाय बादिब्ला नोंथाङा कम्पालसरि नलेज अफ लकेल लेंगुवेज नोंथाङा जायखिजाया नोंथांनि लकेल लेंगुवेजनि सायाव नोंथाङा लिरनो आरो फरायनो रोंनाय जानो नांगोन। तो साप'ज हमनानै ला नोंथाङा जुदि आसामनिफ्राय एप्लाइ खालामदोंब्ला नोंथाङा एसामिस आरो बा नङाब्ला खाथि खाला ओनसोलनि लकेल लेंगुवेजनि सायाव नोंथाङा नलेज थानाय जानांगोन अर्थात लिरनो आरो फरायनो रोंनाय जानो नांगोन। तो बिदिब्ला नोंथाङा बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लादो अब्ला नोंथाङा गासैखौबो मोजाङै बुजिनानै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन अर्थात नोंथांनि एजआ बेसेबां जानांगोन बेवहाय फोरमायखानाय बादिब्ला नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय नोंथाङा खमैबो 18 निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव जानाय जानांगोन अर्थात 10 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जुदि नोंथांनि बैसोआ थायोब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय आरो माखासे बैसो रिलेक्सेसननि खोथा बेवहाय फोरमायनाय दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो बेवहाय जायफोर बिथांमोनाखि SC आरो ST केटेगरिनि तो बिदिब्ला बिथांमोननि थाखाय 5 बोसोर रेहाय होनाय जादों अर्थात बिथांमोना 45 इयार्ससिम अर्थात 45 बोसोरसिम बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनाखि OBC बिथांमोननि थाखाय 3 बोसोर रेहाय होनाय जादों आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि EWS बिथांमोननि थाखाय जेबो बैसो बारायनानै होनाय जायाखै आरो बिदिनो जायफोर बिथांमोनाखि PWD अर्थात जायफोरानोखि डिसेबिलिटि बिथांमोननि थाखाय 10 बोसोर बारायनानै होनाय जादों। तो बिदिनो जायफोर बिथांमोना PWD OBC बिथांमोननि थाखाय 13 बोसोर बारायनानै होनाय जादों आरो बिदिनो जायफोर बिथांमोना PWD SC ST नि बिथांमोननि थाखाय 15 बोसोर बारायनानै होनाय जादों। बेवहाय नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ मिन्थिनानै लाब्लानो जाबाय जे नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना बेवहाय एप्लिकेशन फिस होनो नांगोन। तो बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि UR OBC बा EWS बा मेल ट्रेन्सपारेन्ट मेल तो बिदिब्ला बिथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना 100 रुपिस पेड खालामनांगोन आरो बिदिनो जायफोर बिथांमोनाखि फेमेल केन्डिडेट ट्रेन्सपारेन्ट वुमेन बा SC ST केटेगरिनि बा PWD बिथांमोना बेवहाय जेबो फिस होनो गोनां गैया। माखासे इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ नोंथांमोना बेवहाय नायनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोननि जितु अनलाइन बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनाय जादोंमोन बे जादोंमोन 12 नभेम्बर 2020 आरो बेनि बे लास्ट डेटआ थागोन 11 डिसेम्बर 2020 सिम। तो बिदिब्ला नोंथांमोना 11 डिसेम्बरसिम नोंथांमोना बेखौ अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हागोन। बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय आरो मोनसे खोथाखौ मिथिनानै लाब्ला बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेवहाय होखानाय दङ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय। तो बिदिब्ला बेवहाय नायदो नोंथांमोना डेट अफ बार्थ सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय कम्युनिटि सार्टिफिकेट नांगोन आरो जायफोर बिथांमोनाखि फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोना बेवहाय पार्सेन्टेज थानाय जितु सार्टिफिकेट दङ बेखौ बेवहाय होनो नांगोन। बेनिफ्राय स्टेट बोर्डनि नोंथांमोना जितु क्लास 10 पास जाबाय बेनि सार्टिफिकेटखौ होनो नांगोन लोगोसे बोर्ड सार्टिफिकेटखौ बेवहाय होफानो नांगोन
बेनिफ्राय नोंथांमोननि जितु पास जानाय सार्टिफिकेट बेखौबो नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन लोगोसे बेवहाय जितु क्लासनि रोल नाम्बार थानाय सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौबो होनो नांगोन आरो जायफोर बिथांमोनखि ट्रेन्सजेन्डार बिथांमोना बेवहाय बे सार्टिफिकेटखौ होफानो नांगोन थ' बिदिब्ला बेखिनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै बेवहाय एप्लाइ खालामनो जायफोर बिथांमोनाखि बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरो थ' बिदिब्ला नोंथांमोना गिबियावनो इन्डिया पस्टेलनि जितु अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेवहाय थांनो नांगोन नोंथांमोना बेखायनो गावबा गाव मबाइलजों नङाब्ला पिसिजों नोंथांमोना इन्डिया पस्टेलनि अफिसियेल वेबसाइटखौ सार्च खालामोब्ला नोंथांमोना नैबेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बे जाबाय इन्डिया पस्टेलनि जितु अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोनसे रेजिस्ट्रेसन खालामनानै लानांगोन रेजिस्ट्रेसन खालामनायनि उनावसो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला बेवहाय आङो मोनसे खोथाखौ नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनो सानदों जे बे पस्टआ बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौ रोखा बुंनाया सैथो नङा थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामब्ला खालामनो हागोन आरो जुदि खालामाब्लाबो बे नोंथांमोननि खोथा नाथाय नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनानै ला जे बे पस्टआ बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय मानोना बे जितु GDS अर्थात ग्राम डाक सेवक बे पस्टआ थांनाय बोसोरावबो बे मथा-मथि अक्ट'बर आरो नभेम्बरनि गेजेराव बिनि एप्लाइआ जादोंमोन नाथाय नभेम्बराव बिनि रिजाल्टखौ होनो गोनांमोनब्लाबो बेयो बिनि रिजाल्टखौ जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना नभेम्बर दानाव बिनि रिजाल्टखौ मोननो हायाखैमोन आरो बिनि एप्लाइआ मथा-मथि जानुवारिनि गेजेराव आरो बिनि एप्लाइसो जाफिनदोंमोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन आं बेवहायनि लाइभ प्रुफखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नोंथांमोना बे जितु इन्डिया पस्टनि जितु अफिसियेल वेबसाइट नोंथांमोननि गाहायाव फैब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन दिनैसिमबो आसामनि जितु रिजाल्ट बे रिजाल्टआ दिनैसिमबो हयथ' बोसोरसे जाबाय बे रिजाल्टआ दिनैसिमबो क्लियार जायाखैसै थ' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय लेफ्ट साइडनि गोजौआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय नुनो मोनदों लिभ नटिफिकेसन साइकेल 3 बेयो जाबाय साइकेल 3 नि जितु गोदानै नटिफिकेसन ओंखारदों बे जाबाय मोनथाम स्टेटआव झारखन्ड नर्थ इस्ट आरो पान्जाब थ' बिदिब्ला गाहायाव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन रिजाल्ट आन्डार प्रसेस दिनैसिमबो नोंथांमोना 3 नाम्बाराव नायोब्ला नुनो मोनगोन आसाम भेकेन्ट पस्ट दङमोन 919 पस्ट थ' बिदिब्ला नोंथांमोना दिनैसिमबो बियो हयथ' अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैसिम बोसोरसे जाबाय फ्राय बिनि दिनैसिमबो आसामनि रिजाल्टआ जायफोर बिथांमोनखि एप्लाइ खालामदोंमोन बे पस्टनि रिजाल्टखौ दिनैसिमबो मोखां नुनो मोनाखै स' बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे बे पस्टआ बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौबो रोखा बुंनो हाया स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामोब्ला खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामाब्लाबो नोंथांमोननि खोथा नाथाय जुदि एप्लाइ खालामब्ला नोंथांमोना माबोरै अनलाइन एप्लाइ खालामो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों गेजेराव फार्स्टआव दङ स्टेज 1 आव रेजिस्ट्रेसन नोंथांमोना बे रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै होनो नांगोन रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों सेकेन्डआव रेजिस्ट्रेसन बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना मोनसे पेज गेवनानै फैगोन आरो नोंथांमोना बेबायदि अनलाइन ग्रामीण डाक सेवक एंगेजमेन्ट बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेनिफ्राय गाहायाव फैब्ला नोंथांमोना बेवहाय माखासे इन्सट्राक्सन होनाय दङ इन्सट्राक्सनखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेवहाय नोंथांमोननि जेसेबांखिनि इनफरमेसन दङ नोंथांमोना जेसेबां नोंथांनि जितु क्लास 10 नि सार्टिफिकेट क्लास 10 नि सार्टिफिकेटआव जेरैबायदि नाम दङ आरो जेरैबायदि स्पेलिं दङ नोंथांमोना बेवहाय जेरैबायदि दङ बेबायदिनो एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि नाम बेनिफ्राय नोंथांनि फादार नेम मोनसे मबाइल नाम्बार आरो नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय बेवहाय जितु गोजा डट दङ बे जेराव गोजा डट दङ बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना मेन्डेटरि फिलआप खालामनो नांगोन थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोननि आधार नाम्बार बिदों आधार नाम्बारखौ होब्लाबो जागोन होआब्लाबो जागोन आरो बेवहाय मोनसे इमेल नाम्बार बेखौ होब्लाबो जागोन होआब्लाबो जागोन नाथाय बेवहाय डेट अफ बार्थखौ होनांगोन जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन कमिउनिटिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन बेवहाय बबे कमिउनिटियाव नोंथांनि गोलैयो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेबायदिनो नोंथांनि सार्टिफिकेट नोंथांनि डिसेबिलिटि सार्टिफिकेट नोंथांनि क्लास 10 पास सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांनि क्लास 10 नि पासिं इयारनि सार्टिफिकेट बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेवहाय जेरै बिदों बेबायदिनो एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहाय थारावनो नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय नोंथांनि जितु प्रिभिउ दङ बेवहाय प्रिभिउआव नोंथांनि गासैबो नोंथांमोना फरायनानै बियो बबेखौ टिप होनांगौ आरो बबेखौ टिप होनाङा नोंथांमोना बेवहाय टिप होनानै साबमिट नुनो मोनदों बे साबमिटआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांमोना बेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बाराव मोनसे आइडि नाम्बार आरो पासवर्ड ओंखारनानै फैगोन दानिया नोंथांमोना बे आइडि नाम्बार आरो पासवर्डजोंसो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन थ' दानिया नोंथांमोना बेवहाय बेक फैब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन सेकेन्ड स्टेजाव दङ बेवहाय फिस पेमेन्ट आरो जायफोर कमिउनिटिया बिथांमोना एप्लिकेसन फिस होनांगौ बिथांमोना बेवहाय फिस पेमेन्टआव थुनानै नोंथांमोना बेवहाय मोनसे सालान फैगोन बे सालानखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लानानै नोंथांमोना जायखिजाया बेंकनि थ्रुयै नोंथांमोना मोनसे सालान दानो नांगोन आरो बे सालानखौ खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दानिया स्टेज 3 आव दङ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ दानिया नोंथांनि जितु फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेवहाय होनानैसो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै नोंथांनि सार्टिफिकेटआव जेरैबायदि इनफरमेसन दङ जेरैबायदि नाम दङ जेरैबायदि स्पेलिं दङ नोंथाङा बेबायदिनो कारेक्टलि बेवहाय नोंथांमोना फिलआप खालामब्लानो जाबाय आरो माखासे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनानै होब्लानो जाबाय थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना बेवहाय स्टेप 2 एप्लाइ
नोंथांमोना बेवहाय नोंथाङा एप्लाइ खालामनायनि सिगां सिगां बेवहाय माखासे इन्सट्राक्सन दङ नोंथांमोना बेखौ फरायोब्लाबो फरायनानै लानो हायो। भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो।